माथो दाहालागै फैला आंखौ लांनो दंना गैमाराबा जों आया न'आव आरो आफायाबा दंना गैया हे इसोर आफाया आंखौ जेबो बुङाबा मोजां जागौमोन हनै मोस्रोमा फैबाय र' आंखौ लांनो फैदों खोना माबा मोस्रोम आफाया आंखौ मा बुंदों हो आफाया दंना गैया न'आव आरो आयालाय दंना गैया न'आव दादिया न'आव दङ दादियासो गैया दाबा आंखौ आफाया मा बुङो फैदो आब' मादैया लिंदों नोंखौ थौ होमबालाय फै दे बिबारि जिराय जागोन दे मादै जिरायाबाबो जागोन है जाम्बि जिराय जेबो नङा दे दादैया फैना होबा आरो आंखौ जिरायनो नुबा मायबा बुंबालाय जेबो बुङा दे जिराय दे होनबा बिदिबालाय जिरायनोसै आयै आफाया न'आव गैया ओहो गैया अबावथो थांदों होनबा आफाया डिउटि दङ आफानिया ओहो गैया डिउटि सकाव थांदों आयै आफाया आंखौ रायबालाय जुदि आंखौ मानो फैदो होननानै होसोफिनबा मा जागोन होसोआ दे बियो मानो होसोनो दे जिराय नोंसोरो माबा आयै आंखौ गिनाय मोनसोबायलै आरो लाजिनायबो मोनसोबाय जेबो गिनाङा दे माय फिसा आरो जेबो लाजिनाङा आफाखौनो लाजियो आफाखौनो गियो सोरबा दे जिराय आङो नोंसोरनो साहा फुदुंना लाबोनि दहाय नोंसा आफाया फुङाव मालफुवा गांनै लाबोदोंमोन बेखौनो साहाजों नोंसोरनो खावसे खावसे रानना होनोसै दे जिराय दे नोंसोरो आङो जिरायनोसैलै आंहा मालफुवाजों साहा लोंनांगौ दे जिराय लोंनो हागोन दे मालफुवाजों साहा आब' नोंबो जोंफोरजों जिरायफा दे जिरायगोन दे आफाया मोनफैयाबाबो जागौमोनलै दानो बिखाखौसो गुलुब गुलुब मोनगासिनो आङो ओइ सोरलै नोंसोर हा जोंहानाव मानो फैदों आरे नोङो मानो फैदों हा नों मानो न'आव फैदों खोब फैला होननानै लेबेल मारिना थांदोंमोन मानोथ' फैखो आफा आंखौ निमाहा हो आङो मालाबाबो रावनिबो फैसा खावला आफा आंखौ निमाहा हो अननानै निमाहा होनांगोन नोंखौ हा थां ओंखारलां थांनो मोना न'आव निमाहा हो आरो नोंसोर मा जबाय थादों हा न'फोराव थांनो हाया मा न'फोराव जेबो खामानि गैया नामा जोंहानावदि आरामसे जबाय थादों गावबा गाव न'आव थां आरो ओइ सिखाव नोंबो थांबा बिसोरजों न'आव थानो मोना नोङो बिफाया फैबाय खोना माथो खोनानाय बायदि मोनदों आङो दाबा फिसाजोखौ रायदोंसो ना मादोंसो दा आरो साहाखौनो लोंनो होनाय नंला बिबारिमोनखौबो बियो दाय साहा लोंनो होगोन होननानै आङो बिसोरखौ जनोबो होबाय दा मोनलोंनायानो नंला माथो बेथनोबो बिबथैया होसोसिगोनसो खोना बिसोरखौ न'आव थां होननानै साया जाथारबायमोन बा मालफुवाजों साहा होबा खम रायखागोन बियो र' नायहैनि र' माबा बुंखो बिफाया गिनायसो मोनसोबाय आङो फिसाजोखौबा लाखिमारगोन ना लाखिमारा साथामबो मा खारै ओंखारलां आंनि न'निफ्राय ओइ आरो नोंसोर सानैया मा मोनदों हा मा जनायनिफ्रायनो उथिनो राखैलै उथि गेट आउट बिफा बेफोरखौ मा बुंदों हा मा बुंदोंलै हा आङो सिखाव मानसिखौ न'आव लाखिनो हाया आङो बिफा आं नोंखौ खुलुमना बुंदों नोङो लाइमोन फिसाखौ निमाहा होना खेबसेखिनिखौ नोंनि गावनिनो फिसा बियो असे फिसा नोङो मानो बेखौनो बिदि होसोबाय थादो होखारबाय थादो बिफा खेबसेखिनिखौ निमाहा होथारलै गावनि फिसाजो होननानै जुदि बियो आरोबाव बिदि गोरोन्थि मावो होमबानो होखारहरनो हागोन दे होमबानो आंबो थांगोन बे न'निफ्राय जों सानैबो बिमा फिसा बे न'खरनिफ्राय ओंखारलांगोन दे खिन्थु दा खेबसेखिनिखौ निमाहा होथारदोलै बिफा गावनि फिसा होननानै गावनि फिसाखौनो मानो बिदि खालायो दे होबाय दे खेबसेखिनिखौ निमाहा साबि खिन्थु आरो बाव जुदि गोरोन्थि मावबावोना नोंसोरनि आखाइ आथिं दानस'ना दोनगोन आङो नायबाय था जागोन दे बिफा जोंफोर बिमा फिसा सानैखौ जुदि जोंफोर दाय मावो जि खालायनो हागोन खिन्थु गावनि फिसा होननानै खेबसेखिनिखौ निमाहा होदो बिफा निमाहा होबाय दे आङो खेबसेखिनिखौ निमाहा खिन्थु दहाय आङो जि बाथ्रा बुंदोंमोन बेखौ खिन्थु नोंसोरो गोसोआव लाखिना दोनखा थैनायालागि जागोन दे बिफा जोंफोर
नाथाय आरोबाव मालाबाबो जाला। ओइ बेबायदि आरो मोस्रोम न'फोराव थां जोंहानाव थाबाय थानाङा ओंखारलां माखादाय। बिफा आङो बिसोरनि थाखाय साहा फुदुंदोंमोन साहाखौ लोंलांनो होथारदो बिफा। मानि मा साहा हा मानि मा साहा फुदुंदों नोङो हा बेफोरबायदि मानसिनि थाखाय बेफोरबायदि मानसिखौ न'आव हाबनोनो होनाङा साला मोनामब्रुनो भिखारिफोरखौ बिमा बिफानि खर' जाग्रा मानसिफोरखौसो माखौबा साहा फुदुंनो फैदो। मादै नाङा दे लोंला फैदो मोस्रोम फैदो न'आव थांसै जोंहा न'आव लोंनो हागोन दे फैदो। थुदो होमबा आब'। माखौबासो साहा फुदुंनो फाखफि गथ'फोरनि थाखाय भिखारि बिमा बिफानि खर' जाग्राफोरखौनोसो। आलासिफोरखौ ओंखाम जाहोखांनायखाय स्रां मोनलायबाय दे। गथ'आलाय मा जाखोलै मोदायफोरसो हमबाय नामालै मा हारसिं मिनिबाय थाखो गायदे मा हारसिंनो मिनिबाय थाखोहाय। आमाय मोना अबाव थांसोलै हा मानोमोन रांखावरि आनैया मा बुंदों मिथिगौ ना? मायोहाय मा बुंलायखो नोंसा बिमानि रांखावरियालाय? मालाय रांखावरि आनैखौ फ्रक गस्ला गानबा आंनिफ्रायबो उन्दै नुगोन ना? मायो लाजिया होनबा बियो बिदि बुंनो? आयौ आं सासे गेदेरसिनसो नुबावो नोंनिसाय उन्दै नुयो होनना बुंना लादो बियो। आयौ बुरैनो गंसेखौबो खोन्थाहैजोब बुरै मांग्रांग्रां दाला मोखांखौ लानानै नोंनिसाय उन्दै नुयो होनना लानो लाजिया होनबा बियो। अबाव थांदो होनदो आमायमोनखौ आङो थांसै र' खोन्थाहैनो। लामायाव थांदो थां ओंखाम जाखांनानै एसे बेरायहैदोंमोन बिसोरो। खोन्थाजोबना होनां गासैनोबो। मा जाबावनो बै सासे हिनजावजोंबो। आब' आं खथ' सानबाय थादोंमोन साहाजों मालपुवा मोनजासिगोन होननानै गैया मोनजायासैबो मोनलोङासैबो। जोंहानि दादाया एसेबां गाज्रिबा साहा लोंनो नागिरनायखौबो लोंनो होआसै जोंफोरखौ। मालाय साख्रियावला मानसिना जोंफोरबायदि गोरिब गथ'फोरखौ मुगैयो। नुवाखै जोंफोरखौ मोनामब्रु होनना बुंलायदों आरो बिमा बिफानि खर' जाग्रा भिखारि होननाबो बुंलायदों नों नुवाखै? एमान नेथ्राखा जोंफोरखौ मानसि रखमखौनो सानखाया। साहाखौथ' लोंनो हो खथ' लुबैदोंमोन आङो मालपुवाजों साहा लोंनो सानसेबो मोनजाफेरायानो बेफोर मिथाइखौ। आंलाय दिनै मोनजागोनसो सानदोंमोन। दे मालाबा जोंहा बायना जागोन दे मैगंफोर फानना फैसा मोनबा। मैगं फानना फैसा मोनबाबो माथो माइरं बायनोनो फैसा थोआ आरो बेफोर मिथाइखौ जानोलाय अबाव मोनगोनलै? एबार जुदि आङो मैगं फानना फैसा मोनमारोना आं नोंसोरनि थाखाय मालपुवा मोनसेबाबो लाबोथारगोन नोङो नायबाय थानाय। दे होनबा एबार लाबोथारदे आब' आं मार मोजां मोनखायो मालपुवा जानो। दादैयादि आब'खौ लाखिबाय आंनि गोसोआ मार सान्थि मोनखाबाय। आंलाय मार गिबायसो थादोंमोन आब'खौबा दादैया लाखिगोन ना लाखिया होननानै। आंबो मार मोजां मोनदो लाखिनायखाय नङाबा आब'आ जोंहानाव थाबा बुहुद खस्थ' मोनगौमोन ना मोजाङै जानोबो मोननाय नङामोन उन्दुनोबो मोननाय नङामोन। ओइ मोस्रोम अबावबा गामियाव अखा हाबायलै थुदो थांसै। बन फोरानना दोननाया थिखनना दोननांगोन। थुदो माखारे नङाबा बना सिजोबसिगोनलै बियो। आयै मोस्रोमजों बिबारिजों साहा लोंगोन होननानै सानबाय थादोंमोन। आफाया साहाखौबो लोंनो होआसैलै बिसोरखौ। माथो बुंबावनो फिसा
आफाया बिदिनोखा मोस्रोमाथ' अनाखाना दहायो नोंसोरो लोङाबाबो आं लोंगोनलै मालपुवाजोंसो होननानै बियोसो सिगां जलायदोंमोन सेराव आफाया मानो बेफोरबायदि बा साहाखौथ' लोंलांनो होनो हायोना माइ फिसा लासै बुं दानो आरो आफाया खोनाबा होसोलायगोन दानो नोंखौ थांनो होनाय नङा न'आव आरो मोनसे बाथ्रा नोङो मालाबाबो बिदि फैसा खावनांला दे नोङो मालायनि थाखाय नोङो गावनि जिउखौ गाज्रि खालायना लागोन नामा आयै मानो बेफोरबायदि बुङो आंबोथ' फैसाखौ खावनो होनना खावाखैना मानिबा जाहोनावसो खावदोंमोन जुदि आङो बै सानखालि फैसा खावनानै बिसोरनो होआमोनबा दाहालागै बिसोरो मा जालांगौमोन नों मिथिगौना आइ आरो मोस्रोमा एफा गोसा लोमजाखादोंमोन बेखौ आरो बेबायदि नायबाय थानो हायो नामा नोंसोरो नायनो हाबाबो आं हाया आयै सासे मानसिखौ आङो बिदि थैलांनो होनो हाया नोंगौ आइ नोंनायालाय नों बाथ्रा बुंनायाबो सैथोमार नाथाय नोङो गावनि थाखायबो एसे साननांगोन ना ओइ बिमा मायो मायो साया अबाव साया माबा लांगासिनो र' बिफा लांगासिनो दहायनो लोंनो होनना बिनायखौ नोङो खोनायाखै हा आरो मालपुवाया नोंसोर जानो मोना आंनो लाबो गांनैखौबो जागोन दे बिफा जाया दे जों जाखायाखैबो लाबो माखारै जोंहानि आफाया मानो एसेबां अन्थाइ बिखानि आङो मानो जोनोम जानाय बेबायदि न'आव बेबायदि न'खराव जोनोम मोनस्लायस्लाय गोरिब न'खर गंसेयाव जोनोम मोनबाबो जेबो मोनामोन आङो